मेगनजों नुदों जे सान्ति सुक्तिकारि रन्जन दैमारिया दिनैसिमबो जोबथेसालियाव खाथेजानानै दं। फ्रि अफ कर्सआवनो जुदि केसखौ उइथड्र खालामनो हायोबा मोजांनि बाथ्रा। मोनफ्रोमबो मेरिट्सआव डिमेरिट्स थायो। मानसि हिसाबै जाहाथे जोङो मोनसे समान अधिकारखौ मोनलाङो बेखौ नोजोर बोनानै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ खामानि मावलांगोन। सुक्तिनि उनाव बे 5 बोसोराव बिथाङा खुगाजोंल'सो मावबाय, प्रेक्टिकेल हिसाबैथ' जेबो मावासै। फैबाय थानाय समाव जों बास्तबखौ नोजोर बोनानै सैथोखौ नोजोर बोनानै जोङो खामानि मावगोन। जि जोङो खुगायाव खम बुङो नाथाय प्रेक्टिकेलाव जों बांसिन मावो। दिनैनि तारिखाव सान्ति फैबाय होनना बुंनो थाखाय दिनै सान्तिखौ खुगाजों बुंस्लाबनानै मोननाया सान्ति नङा। गोसोजों अनुभब खालामनो हानांगोन। दिनै रायजो राजाफ्रा हसाके जोंनि ओनसोलाव सान्ति फैबाय होननानै गोसोजों अनुभब खालामनो हादोंना हायाखै। दिनै जोबथेसालियाव दिनै गोबां बारग' एनडिएफबिफ्रा खाथे जानानै दङ। बे हिसाबाव रायजो राजाफ्रा सान्तिया फैबाय होनना अनुभब खालामनो हादोंना हायाखै। जि समायाव एनडिएफबि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामोमोन बैखिनि समायाव सिलाइ गुलि बारुदजों जेसेबांखिनि मानसि थैदोंमोन बै सेक्रिफाइसमोन। दिनैनि तारिखाव जों बारग' एनडिएफबिफोरा सुक्ति खालामखांनायनि उनाव हाथियार गथायखांनायनि उनाव नोंथांमोना थांनानै नायगोन, हस्पिटालाव रिपर्ट लागोन, बांसिन ड्राग्सजों थैदोंना थैयाखै, बांसिन गान्जाजों थैदोंना थैयाखै, बांसिन जौजों थैदोंना थैयाखै। सिलाइ गुलिजों सिलाइ बारुदजों जेसेबांखिनि मानसि थैदोंमोन बैखिनि समाव दिनैनि तारिखाव जौजों ड्राग्सजों गान्जाजों जोंनि समाजाव बांसिन मानसि थैनायखौ नुदों। मानगोनां दिपेन बर' जि बाथ्राखौ बुंदों बिथांमोननि भाषणआ आदारबो होयो नावद्राबो बुयो ना अब्ला हान्थिया बहा। जोङो भैरबकुन्द समस्तिनि सिङाव सान्तिपुर प्राइमारिखौ जोङो दाफुंदों। दिनै जोङो खामानि मावनानै बेखौनो गोजोननाय मोन्दों। दिनै लोब लोब रायजो राजाफ्रा गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड सुंद'यै एपिपि पार्टिखौ हेफाजाब आरो मदद होनो थाखाय लोगोसे पार्टियाव थानानै खामानि मावनो सोरबाया प्राइमारियाव, सोरबाया ब्लकआव, सोरबाया डिस्ट्रिक्ट कमिटियाव, सोरबाया सेन्ट्रेल कमिटियाव थानानै पार्टियाव थानानै समाजनि जानानै खामानि मावनो थाखाय दिनै आगबारिबोनायखौ आवगायबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो फैबाय थानाय समाव जोङो गोरा गोख्रों मोनसे पार्टि जानो थांगासिनो दङ। बेखौ जों मिजिंथिदों। मोजांनि बाथ्रा बियो। सोरबाया मबेबा मोनसे केस मावनायखौ जुदि फ्रि अफ कर्सआवहा खामानि मावनानै जुदि बा फ्रि अफ कर्सआवनो जुदि केसखौ उइथड्र खालामनो हायोबा मोजांनि बाथ्रा। खिन्थु बेराफारसेजों बेयाव डिमेरिट्सफोर थागोन। खारन महिला होननानै आंहा केस जायोबा आंहा ओरैहाय केस जायोब्लानो आंहा फ्रियावनो जेन केसआ उइथड्र जागोन बेखौ नोजोर बोनानै जुदि महिलाफ्रा गाज्रि नोजोरजों एबा गाज्रि खामानि मावनो आराम्भ जायोब्ला बेखौ सोर हमथागोन। बिनिबो मोनफ्रोमबो मेरिट्सआव डिमेरिट्स थायो। बेखौबो साननानै जेन खामानि मावो बेखौसो आं खावलायगोन। फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो समान मोनथाय मा महिला मा पुरुष जाहाथे बयनिबो समान मोनथायाव जोङो लांनो हायो। सोरबा पार्लायाव सुनानै आइजोफोरनो बांसिन पुरुषफोरनो खम, बबेबाखौ पुरुषफोरनो बांसिन हौवाफोरनो बांसिन आइजोफोरनो खम बिदि खालामनायखौ जोङो मोजां नोजोर मोजां लक्ष्य होननानै जोङो साना। जिहेथु जोङो मानसि हौवाब्लाबो हिनजावब्लाबो मानसि हिसाबै जाहाथे जोङो मोनसे समान अधिकारखौ मोनलाङो बेखौ नोजोर बोनानै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ खामानि मावलांगोन। बबेबा मोनसे गोजौ गाहाय जोङो जेबो लाबोआ। बेथ' 5 बोसोरा थांबाय। सुक्तिनि उनाव बे 5 बोसोराव बिथाङा खुगाजोंल'सो मावबाय, प्रेक्टिकेल हिसाबैथ' जेबो मावासै। रायजोआथ' नुदों, खाना नङा। आरो एसेबां जोंनि रायजो राजाफ्रा एसेबांखिनि साननो हायैबो नङा जे मेगनजों नुदों जे सान्ति सुक्तिकारि रन्जन दैमारिया दिनैसिमबो जोबथेसालियाव खाथे जानानै दं। बे बास्तब, बे सैथो। बेराफारसेथिं जोंनि सेंग्राफ्रा जाय समावनोखि मोजां हिक्षा लानानै साकुरि मावनांगौमोन बे समायखौ जाथिनि थाखाय त्याग खालामनानै संग्रामाव बारसोमबाय, जाथिनि थाखाय आन्दलन खालामबोबाय। बै सेंग्राफ्रा दिनै सोरबा रिक्सा सालायनानै जादों, सोरबाया दाउ दाननानै जादों, सोरबाया अमा दाननानै जादों, सोरबाया हाजिरा मावनानै जादों। बेबो सैथो। दा गतिके माबेखौ लानानै थगायनो नागिरदों आं मिथिया। आं बिथांखौ काउन्टार होनोबा आं समाया। बिनिखाय फैबाय थानाय समाव जोङो बास्तबखौ नोजोर बोनानै सैथोखौ नोजोर बोनानै जोङो खामानि मावगोन। जि जोङो खुगायाव खम बुङो नाथाय प्रेक्टिकेलाव जों बांसिन मावो। नाय जेन एनडिएफबिआ 34 बोसोर आखायाव अस्त्र लानानै संग्राम खालामबाय। 4000निबो बांसिन
एनडिएफबिफ्रा मुंख्लं जालांबाय जि बुस्थुखौ रायजो राजाफ्रा मेगनजों नुबोदों आरो फोथायनाय दङ बे संग्रामनि गेजेरजों दिनै जोंनि ओनसोलाव जोङो रायजो राजाया खावलायनाय बायदि भारत सरकारा खावलायनाय बायदि जोङो भारत सरकारनि खावलायनायखौ नाजावनानै सान्ति सुक्तियाव जिरायदों आरो जोंनि आखायाव लानाय गासै हाथियारखौ जों भारत सरकार आसाम सरकारनो गथायनानै होबोदों दिनैनि तारिखाव बिथाङा सान्ति फैबाय होनना बुंनो नागिरदों नाथाय बै सान्तिखौनो जोङो पार्मानेन्ट खालामनो नागिरदों दिनैनि तारिखाव सान्ति फैबाय होनना बुंनो थाखाय दिनै सान्तिखौ खुगाजों बुंस्लाबनानै मोननाया सान्ति नङा गोसोजों अनुभब खालामनो हानांगोन दिनै रायजो राजाफ्रा हसाके जोंनि ओनसोलाव सान्ति फैबाय होननानै गोसोजों अनुभब खालामनो हादोंना हायाखै दिनै जोबथेसालियाव दिनै गोबां बारग' एनडिएफबिफ्रा खाथे जानानै दङ बे हिसाबाव रायजो राजाफ्रा सान्तिया फैबाय होनना अनुभब खालामनो हादोंना हायाखै जि समायाव एनडिएफबि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामोमोन बैखिनि समायाव सिलाइ गुलि बारुदजों जेसेबांखिनि मानसि थैदोंमोन दिनैनि बै सेक्रिफाइसमोन नाथाय दिनैनि तारिखाव जों बारग' एनडिएफबिफोरा सुक्ति खालामखांनायनि उनाव हाथियार गथायखांनायनि उनाव नोंथांमोना थांनानै नायगोन हस्पिटालाव रिपर्ट लागोन बांसिन ड्राग्सजों थैदोंना थैयाखै बांसिन गान्जाजों थैदोंना थैयाखै बांसिन जौजों थैदोंना थैयाखै दिनै बेयो प्रेक्टिकेल हस्पिटालाव थांनानै नोंथांमोना रिपर्टखौ लायो थां सिलाइ गुलिजों सिलाइ बारुदजों जेसेबांखिनि मानसि थैदोंमोन बैखिनि समाव दिनैनि तारिखाव जौजों ड्राग्सजों गान्जाजों जोंनि समाजाव बांसिन मानसि थैनायखौ नुदों अब्ला हान्थिया बहा बिथाङा माखौ लानानै हान्थि बुंनो नागिरदों जों बुजियाखै खिन्थु बिथाङा परिबर्तननि बाथ्राखौ हले मावफुंबाय परिबर्तना मोननै एंगेलाव जायो मोजांनिफ्राय गाज्रि खालामनायाबो परिबर्तन गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनायाबो परिबर्तन बिथाङा मोजांनिफ्राय गाज्रियाव लांनाय परिबर्तनखौ खिन्थु मावफुंनो हाबाय रायजोनि गेजेराव बेखौ हले रायजो राजाफ्रा स्वीकार खालामो नाथाय नोंथांमोननि मेन एक्स-एनडिएफबिनि सिमाङा मामोन बर' हारिफोरनि थाखाय बर' रायजोनि थाखाय जोंनि जि सिमां बे सिमाङाथ' थेर बेथेर जालांबाय थेवब्लाबो दिनै जोङो जानजि खाफ्राफिनदों दिनै जोङो बारग' एनडिएफबिफोरा थांनाय 2020 जानुवारि 27 तारिखाव सान्ति सुक्ति खालामबाय बिनि उनावहाय जों आफादखौबो डिसबेन्ड खालामबाय आरो दिनैनि तारिखाव जों गोदान सेंग्रा सिख्लाफोरखौ आफादाव रिक्रुट खालामनो हानाय जोंहा मोन्थाय गैया गोदान आफाद दानायनिबो जोंहा मोन्थाय गैया बेनिखाय जोङो डेम'क्रेसियाव थानानै डेम'क्रेसि हिसाबै पलिटिकेल पार्टि दानानै बेयाव जोङो गोबां रायजो राजाफोरखौ लाफानानै समाजखौ सिबिनो नागिरदों लोगोसे जोंनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनायनि थांखियाव जोङो थांनो नागिरदों जोङो मेंग्लियाखै जोङो बायग्लियाखै जोंहा संगठनासो सिफाय जादों नाथाय जोंनि गोसो गोरबोआव जे हारिखौ अननाय मोजां मोननाय बेखौ दिनै सरकारा माब्लाबाबो जोंनिफ्राय सेख'नानै लानो हांनो हायाखै आरो बेयो माब्लाबाबो थेर बेदेर बायफ्लेनानै थांनाय नङा जों जाथिखौ सिबिदों आरो सिबिलांगोन मोजांनि बाथ्रा खौसेथिया फैयोब्ला नाथाय मोनसे बुस्थुखौ नोंथांमोना लक्ष्य खालाम बिथांमोननि जेब्लानाखि मेल मिटिं जायो उनथिंजाय मोनसे बेनार थायो जेरावनाखि पिस इउनिटि एन्ड इन्टिग्रिटि नाथाय पुलपिटआव थानानै माइक्र'फनाव बिथांमोना सोरखौबा थिग सेरायगोन बबेबा पार्टिया बबेबा पार्टिखौ थिग सेरायगोन बबेबा पार्टिया बबेबा पार्टिखौ थिग सेरायगोन अब्ला इउनिटिया बहा थाखो खौसेथिया बहा थाखो बेयाव डेभेलपमेन्टआ बहा थाखो बेयाव पिस सान्तिया बहा थाखो बेयाव सोरबा रायजानायाथ' दुखु मोनथारदोंना दिनै आं नाम लानो गोसो गैया दिनै मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ रायगोन नाथाय उनथिंजाय बेनाराव थागोन पिस इउनिटि एन्ड इन्टिग्रिटि बा पिस इउनिटि एन्ड डेभेलपमेन्ट बेनाराव थागोन नाथाय पुलपिटआव गसंनानै माइक्र'फनाव मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ दोखो दोखो रायगोन अब्ला बेयाव सान्तिया बहा थाखो अब्ला बेयाव इउनिटिया बहा थाखो दिनै बेनो बिथां मानगोनां दिपेन बर' जि बाथ्राखौ बुंदों बिथांमोननि भाषणआ आदारबो होयो नावद्राबो बुयो होननाय बायदि आरोखि दा बिनिखाय रायजो राजायाथ' हजागथ' बिनिखाय खौसेखौथ' बयबो लुगैयो नाथाय जोङो राजखान्थियाव खौसे जाफेरनो हायाखै नाथाय जोङो मोनसे मोन्थोरजों दिनैनि तारिखाव आवगायदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोन्थोरजों बा बिथांनि खावलायनायाव जेरैहाय सेपारेट स्टेटनि आन्दलनाव बर' रायजो राजाफ्रा खौसे जादोंमोन दिनैनि तारिखावबो रन्जन दैमारिनि जेलाव थानायखौ उदां खालामनायनि सार्थ राजनितिकआव बिटिसिआव थानाय बर' जाथिया खौसे जागोन बियो जोंनि सिमां आरो जों खालामगोन बियो जोंनि थांखि